फरायसाफोर बे समाव नोंथांमोननि गेजेराव मोनबा खौरां जथायनानै लाबोनाय जादों। दा बे मोनबा खौरांफोरा मा नोंथांमोना जोबजासिम नायलांबा मिथिनो हागोन। मिथिखानाय खौरांफोरखौ नोंथांमोना स्किप खालामनानै बारलांनो हागोन आरो गुबुन मोनसेखौ नायनानै लानो हानाय जागोन। थांनायनि सिगां नोंथांमोना डिस्क्रिप्शनाव खेबसे हाबलांनो हानाय जागोन। फार्स्टआव नुनो मोननाय जादों जम्मु आरो काश्मीराव फिन गोदानै सानै उदखारिखौ हमनो मोन्दों होनदों, अर्थात निउट्रेलाइज खालामनो हानाय जादों होनदों। दा बेयाव 25 जुन खालि फुंनिफ्रायनो जम्मु काश्मीरनि सप्पर ओनसोलनि पुलिस आरो भारतारि आर्मिनि जथाय संदाननायाव आरो बेखौ फुंनिफ्रायनो इनकाउन्टारनि जोहै बिसोर सानैखौ हमनो हानाय जादों होनदों बा निउट्रेलाइज खालामनो हानाय जादों होनदों। दा बिनि उनावहाय नोंथांमोना नुनो मोनगोन नेक्स्टआव चिरां पुलिसा खान्दारि कुसुमा मुंनि सासे मानसि बुथारनायनि दायनिगिरिखौ दिनै 14 घन्टानि गेजेरावनो हमनो हाबाय होनदों। दा बेयावहाय नोंथांमोना नुनो मोननाय जादों दा हमजानायफोरनि मुंखौ फोसावथ'वाखै, नाथाय बिसोरो गासै 7 दायनिगिरि दङ होनदों। दा बुथारजानाय रुनिकाटानि केसआ जादोंमोन नोंथांमोना गाहायाव नुनो मोननाय जादों 44/20/ US 326, 302, 334 IPC। दा बाहाय केस नाम्बारमोन। दा बिथांमोना फोसावदों, नोंथांमोना नुनो मोननाय जादों। आरो नोंथांमोना गुबै नायनो लुबैदोंबा डिस्क्रिप्शनाव लिंक दं, गासैबो खौरांनि डिस्क्रिप्शनाव लिंक थायो। बिनिफ्राय नुनो मोननाय जादों दुखुनांथाव बाथ्रा दि उदालगुरि जिल्लानि डिपुटि कमिशनार बिथां प्रकाश रन्जन घरपलियानि देहायाव COVID-19 पजिटिभ मोननाय जादों होनदों। दा जोबोद दुखुनांथावनि बाथ्रा, सासे एडमिनिस्ट्रेटिभ बिफाननि सासे मावथि बिथांनि देहायाव बेबायदि मोननाया जोबोद दुखुनांथाव जाथाय। आसा खालामो बिथाङा थाबैनो हामनानै फैगोन। नेक्स्टआव नुनो मोननाय जादों नोंथांमोना 2020 मायथाइनि HS फाइनाल आनजादाव बर' आयदायाव 99 नम्बर लाखिनानै बयनिबो बांसिन नम्बर लाखिदों होनदों बिथां बिजुलि बर'आ। बिथाङा NRDS कलेज गरेस्वराव फरायोमोन होनदों, बिथांनिसिम साबायखर थाबाय। नेक्स्टआव नुनो मोनबाय जादों नाम्बार 5आव CBSEनि जायनाखि एग्जाम जानो गोनां थाखो 10 आरो थाखो 12नि आनजादमोन, दा बेखौ फिन फावसायबावनायनि रादाब मोननाय जादों। दा बेवहाय बुंनाय जादों जेराव COVID-19नि थासारिया सुग्लायगोन अब्लासो बेखौ बे आनजादखौ खुंनायनि अक्ट'खौ फोसावफिननो हानाय जागोन होननानै खौरां नुनो मोननाय जादों। दा बेखायनो जायफोर नोंथांमोनहा CBSEनि थाखो 10 आरो थाखो 12नि आनजाद होनो गोनां दंमोन, नोंथांमोना बेखौ मोजाङै नायफिननो हानाय जागोन आरो जेब्लाना अक्ट'खौ फोसावगोन अब्ला नोंथांमोना बेखौ लानो हानाय जागोन। एसेनोसै, गोजोन्थों। गुबुन गुबुन खौरांनि थाखाय नोंथांमोनखौ नेनानै थाबाय। एसेनोसै।